दिनै नैथि सानाव दिनै गोथार फिरफिला बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ दैखांनाय जाबाय आरो बिनि उनावहाय जोंहा जाय बिथांमोनहा रमान हांखोनि माने सोमावसारनायाव आरो बर' राव थुनलाइ हारिमु जौगानायाव बिथांमोनहा माने मुंख्लं जालांबाय बड'लेण्ड मुभमेन्टआव गोबाव बड'लेण्ड मुभमेन्टआव मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जोङो बिबार बावनानै जोङो गोसोखांदों आरो लोगोसे जोंहा बर' थुनलाइ आफादनि थाखाय खामानि मावनानै जायफोर रुंसारि जालांबाय जायफोरनिखि मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौबो जोङो आलादायै जोङो जर'खायै बावनाय जादों आरो बिनि उनावनो जोंहा मोनसे माबा दङ मेइन पेन्डेलाव जे जोङो बेयाव एवार्ड प्रेजेन्टेसन दङ माने बिभिन्न माने गोबां गुबुन गुबुन बान्था जोङो रानगोन आरो बे थुनलाइयारि बान्थाजों लोगोसे समाजकर्मिफोरखौ जोङो बिथांमोनखौ बरायगोन आरो लोगोसे माने बेवहाय जोङो माने बानजाय आफादा दिहुननाय बे बिसम्बिखौ बेखौ नायजागोन आरो बेखौ बेखेवगोन बारग' मन्त्रि थानेस्वर बर' बिथाङा आरो दिनैनि बे एवार्ड प्रेजेन्टेसनावनो माने जोंहा आसामनि सोलोंथाइ बिफाननि माने चिफ एडभाइजार डक्टर ननिगुपुर महन्त बिथाङा फैगोन आरो दिनै बे फांसनावनो जोंनि आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्त्रि डक्टर रनज पेगु गाहाय आलासि हिसाबै फैगोन आरो लोगोसे असम साहित्य सभानि आफादगिरि मानव गेदेर डक्टर कुलधर शइकिया फैगोन आरो लोगोसे माने सेन्ट्रेल इन्स्टिटिउट अफ इन्डियान लेंगुवेज माइसुरनि डाइरेक्टर बिथाङाबो नुजाथिगोन आरो गुबुन गुबुन जोंहा माने एकाडेमिसियान मेलेमजिबिफोर जोङो हांख्रायदों बिथांमोना बेवहाय फैगोन आरो जोङो हारिमायारि सोलोंथाइ खान्थिनि सायाव बे भारत सरकारा बाहायनो थांगासिनो दङ बिनि सायाव जोङो मोनसे बिराद गिदिर मोनसे सेमिनार बेखौ जों लादों आरो बे सेमिनाराव माखासे रोंग'साफोरखौ जों नुदों आरो बर'नि जारिमिन जायखौ माने हिस्ट्रि अफ बर' होननानै बुंदों जों बेखौ एसे गुलाय गुजाय नुबाय थानायखाय जोङो मोनसे कम्प'जिट हिस्ट्रि लाबोनो थाखाय बे जारिमिनखौ थि खालामनो थाखाय जोङो दिनै बे सावरायमेलनि गेजेरजों जोङो दिहुननो हागोन होननानै सानदों आरो बेजों लोगोसे दिन्थिफुंसालियाव जोंहा खन्थाइगिरि जुथुम जागोन आरो बे खन्थाइगिरि जुथुमाव जों गोबां खन्थाइगिरि बिथांमोनखौ लिंहरदों आरो बिनि उनावनो जोङो मोनाबिलियाव जोंहा थान्दै मेल दङ आरो बे थान्दै मेलाव जोङो बर' बिजोंनि सायाव बर' समाजनि माखासे थासारि बर'नि थासारि जों बेखौ सावरायगोन आरो सावरायनानै सुस्रांनायनि राहाखौ जों लागोन आरो बेजों लोगोसे दिनैनि हाबाफारिया जोबगोन आरो गाबोन नोंथांमोना मिथिखागौ जे हादरगिरिया बिथाङा 10:30 सफैगोन आरो 1 घन्टा बिथाङा बाव थागोन आरो बेवहाय जोङो बयबो थाखोनि मानसिफोरखौ फुङावनो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे मदद होयो हेफाजाब होयो बेखिनिखौ जों खावलायखाबाय।